लानानै जे आधा टाइमावनो बेबायदि आंखौ हारसिङै गालाङो बेखौ जिबनावबो सानाखै नाथाय दिनै आंहा थाइसे थाइनै न'खराव थानाय थाखा फैसाजों बा बिदा फंबायनाव एसे एनै थाखा फैसा लानानै जेसेबां आंखौ इसिबां नायदोंमोन नाथाय नायसेयावबो बेखौ फोसाबनो हायासै माखासे थाखा फैसा नांबावगौनि प्रब्लेमनि थाखायनो। दा माब्लानिफ्राय बेफोरबायदि बेराम जायामोन बेसे गोबावसैमोन? मार्चनि 22 थारिखमोन ओमफ्राय 22 थारिखनिफ्राय सानब्रै न'आव दोननानै 26 थारिखआव सहागाराव दोनहैनाय जादोंमोन बेखौ सप्तासे। ओमफ्राय बिनि उनाव हजोंबोथ' हामासै उदैयानो सेमासै आथिङाबो बुफैसिनदोंसो सेलेनजोंनो सानहर दोनबाय थाबाय। ओमफ्राय उनाव बेनिफ्राय रिलिज जानानै अखानायैनिफ्रायनो कारिगाव लांनाय जादों आयुर्वेदिकआव। बेयाव 15 दिन बायदि नायनाय जादोंमोन। ओमफ्राय एसेबो माबा मोनैनि थाखाय माखासे गावनि लोगोआ सासे लोगोआ फैनानै खिन्थाफैबाय आरो आं बायदिनो जादों सानसेफोराव मोजां जायो होननायखाय दाना सानसेफोराव अखानायैनो लानानै थांबाय आङो। सानसेफोराव 7 दिन सानसेयाव सेलेन गंनै बिजि गंबा थुनानै एसे माबा जादोंमोन आरो मोजां जादोंमोन। ओमफ्राय उनाव बेमारानो उदै सिङाव दंखायो नालाय बेखौथ' अपारेसन खालामनांगौ होननानैथ' जोंथ' मिन्थियाखैमोन नालाय सहागारनाबो बुङाखैमोन। उनाव आरो बारा जाथारनानै फार्स्टआवथ' गोबानायल'मोन उनाव खिनाय जादेरनानै बेखौ सनिबाराव लास्ट जादों आरो सानसेफोराव लांनाया। बेनिफ्राय अखानायै रबिबाराव डाइरेक्ट कचबिहाराव लांनाय जादों आरो। ओमफ्राय थाखा फैसा गैयिनि थाखाय बिसिमाव 5,000 6,000 लायोखाय जों सानबाय मा 5-6,000जोंथ' जोङो माखासे मुलिखौबो मोनबोदेरगोन होननानै बे जयगाव गारि बासजों लानानै थांदोंमोन आरो। जा खुनुरुखुम बिराद खस्थ' जाबाय सिटआवनो उन्दुलांनांदों मानसिया जिरायनोबो हायाखै मानोबो हायाखै। लोगो माबायाव मा होनो बार'फिसायाव 2,500नि गारि रिजार्भ लानानै बेखौ एडमिट खालामनाय जादों आरो माबायाव पिके साहा हस्पिटाल कचबिहार। ओमफ्राय बेखौ दोननायनि माबाया जाहैबाय मा होनो सिला नार्सिं हम बेयाव दोननाय जादों आइसिइउआव दोननाय जादों सानबाया। ओमफ्राय बेयाव खरसा सानबायाव 95,000 थांदों डक्टरनियानो। सिटि स्केनबो बानायदों ओमफ्राय MRI खालामदों ओमफ्राय सन'ग्राफि खननै खालामदों साननै ओमफ्राय माबाया एक्सरेया साननै खालामदों आरो। ओमफ्राय माखासे पेसेन्टजोंथ' थानो मोना पेसेन्ट नायग्रा दंखायो सानाव 500 सानाव 300 हराव 500 होनांगौ आरो बिसोरनो। ओमफ्राय बिसोरो पेसेन्टजों थानो मोनैखाय जोङो न'खरनि मानसिया 3मोन। ओमफ्राय बे हस्पिटालनि गुदियावनो रुम मोनसे लानानै थानाय जादों आरो 400 थाखानि। ओमफ्राय 3 जानाय ओरैनो फुं बेलासि 600 थाखा जाखायो ओमफ्राय रुमाव 400 थाखा। ओमफ्राय फैनाय समावहाय 7,500 लादों आरो बिसोर गारि भाराखौ। दा सरखारनिफ्राय आदाया बिदिनो अनसुंथाइ मोनदोंना मोनाखैमोन? अनसुंथाइखौथ' मोनदोंमोन बे 4 लाखखौ मोनदों। ओमफ्राय 4 लाखआव 2 लाखखौ मोनदों बख'दों। ओमफ्राय बे 2 लाख मोननायनि उननिफ्रायनो बिनि एकाउन्टआ ब्लक जानानै दा बोसोरसेनि बारा जाबाय आरो बेनि मान्थलि माबा मोनैया। मान्थलि बिदिनो स्टिपेन्ड मानि मोनोमोन बेयो स्टिपेन्ड मान्थलि मोनैया मोनाखै। खनसेयाव फार्स्टआव 18,000 उनाव 36 नै दाख्लै 36 मोनाखै आरो फ्रि टाइम मोनाखै। दा दिनै जे नोंथाङाबो दिनै जेनेबा रान्दि जासिगोनानो बेनि थाखाय सरखारनाव मा बुंनो सानो सरखारनिसिम? बे बुंनायाथ' माखासे आंबो सासे आफादनि मानसिनि सोद्रोमानि हिनजाव जानानै मालाया मा मोनो बेखौ आंबो लुबैयो आरो। जेनेबा रान्दि सरखारनिसिम माबा हिसाबै मोनसे अनसुंथाइफोर सरखारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ दाथ' थाखा फैसाबो गैला मानसियाबो गैला जाबाय दा फारसेनिफ्रायनो लस जोबो आरो। आंथ' दा मास मोनसे मोननै जानांगौनि थाखायानो आंनि आखायाव गैया। होमबा जुदि आङो मास मोनसे मोननैयावनो जुदि आं हाजिरा मावनानै जानांगौ आं माबोरै थांनानै थानो? गावनो थाइसे थाइनै जमा खालामबाय गावनो गासिबो गावनावनो थांजोबो। आदसा बिथांखौ जोङो मोनथिनाय बायदिब्ला बिथाङा किडनि डेमेज जाबायमोन बेनिफ्राय लिभाराबो डेमेज जाबायमोन होनदों ओमफ्राय बिबुआवबो बेबायदि गारायफोर जाबायमोन होननानै बुंदों। बेखौ ओरै सोनाबजोंबो लांदोंमोन ओमफ्राय सोनाबाव लांनानै
बिथाङा गोबां बेबायदि डक्टरफोरनिफ्राय अपारेसन खालामनांगौ मानांगौ होननानै बुंनायाव गोबां रांनि गोनांथि जागोन होननानै बुंनायखाय बिथांखौ बे जायगायाव फाहामथाय होनो हायाखिसै। बिनिफ्राय न'आव लाबोफिनबाय, न'आवबो बेबायदि बङाइगाव स्वागतआव लांबाय, बावबो गोबां रांनि गोनांथि ओंखारबाय। दा बिनि थाखायनो बिथाङा माने थाखा फैसा गैयैखाय बेखौ ट्रिटमेन्ट होनो हानाय जायाखिसै। बिथांखौ दा बेबायदि थाखा फैसा अभाबनि थाखायनो माने बे न'खरनिफ्राय ट्रिटमेन्ट होनो हायियाव बिथांनि जिउआ अबथिरा बेबायदि थैनो गोनां जाबाय। बिथांखौ थांनाय हराव बेबायदि आगस्टिनाव लांदोंमोन। बेनिफ्राय जेब्ला आगस्टिनसिम सहैदों होमबा बिथांनि जिउआ अलरेडि थैखाबाय होननानै डक्टरा डिक्लेयार होबाय। बे हस्पिटालाव माने एडमिट जास्लाब मोनाखिसै। बेबायदि बिथांनि जिउआ अबथिरा थैनो गोनां जाबाय। दा थाखा फैसा थानायमोनब्ला निस्सय बियो हामनो हागौमोन। दा जोङो NDP जानानैब्लाबो गोबां मावबोदोंब्लाबो जों बेबायदि अभाबाव भुगिनो गोनां जादों। बेनिखायनो जों खावलायो सरकारा जाहाथे अननानै बिनि थालांनाय बिसिनि थाखाय एसेब्लाबो जाहाथे सहाय खालामो, जों बेखौ एक्स NDP जानानै जोङो खावलायनाय थाबाय। दानि जि रुलिं गभर्नमेन्ट, बे रुलिं गभर्नमेन्टआ जाहाथे सानसेब्लाबो फैनानै बिथां थालांनाय जि अनसुलि बिसिनि थाखाय मायबा मोनसेब्लाबो सहाय होनो जोङो एक्स NDP जानानै जों खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।